खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 एप्रिल 2021 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। अनलायनाय आरो मोजां मोनलायनाया बांगोन। गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोबां मोजां खाबु फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोनि लुबैनाया जाफुंनाय नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हायैनि थाखाय गोबां जिंगायाव गोग्लैगोन। समाजाव दिनै अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। सोरबा लोगोआ थगायनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। गोबां खहा जानांनोबो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। थार लोगोनि आंखाल जागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर लोरबां आरो आला-खाला जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गुबुननि अननाय आरो मोजां मोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर लोरबां आरो गिलुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। अदेबानि नाङा फाङा खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला-खाला जागोन आरो लोरबां जागोन। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंनाय नङा आरो मोजां फिथाइबो मोननो हानाय नङा। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो गोसो थुलुंगाखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन।
गोबां मोजां मोजां खाबु फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो दावबायनाया जाफुंसारगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा गोजाम लोगोखौ हरखाबै बहाबा लोगो मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। तुला राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उरां फारां मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। गोसोआ दिनै जोबोर अहंखार जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। अदेबानि नाङा फाङा खरसायाबो बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। लोगो लेवा बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर आला खाला जागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर आला खाला आरो मेंनाय मोनगोन। गोजोननि आंखाल जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। गोबां जेंना जेंगोना आरो हेंथा नुजाथिगोन। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंजोबगोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरजोंबा सोंखारिजानो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोबां हेंथा नुजाथिगोन। अब्लाबो मावसोमथारोब्ला मोजां फिथाइ मोननो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ अदेबानि लोरबांबो जागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुंबो मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन।
समाजाव गोबां मान मोनगोन। लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननायनि खाबु जागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बयजोंबो मोजां मोनजागोन आरो अनसायजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोनि साननायफोरा फारि फारि जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै मावफुंनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।